हास्ते गेलेनायाव ताबुक त्रिपुरामथा सालब्रुनो कप्लाय इंमानि हिमबतक एबा कप्लाय बानारक खालाय दंगो हास्तेव अमनो रिजनल बदल इंगै पुइला विधानसभा एबा केरं कक्सातनि चंगमारिबो गाहाम आसुक थाय मानखा एबा गोबांमा एमएलएनि सीट मानखा आबनो तिनो कतालके हास्तेव रांचाक आइखरबाय लाइबमा सेमनो कितिंगै ताबुक त्रिपुरामथा बोबाग्रानि इमांनो बायथां खालायनानै नाहार मौतै सालब्रुनो कप्लाय मा पान्दा हहम दद मुसामुनि बिसिंतै लामाव अंखरै तागिया मुसामुं मुसावै पालरौ सिलै सालब्रुनो अंखलायजाक कप्लाय पान्दा खालाय तंलायो आबो हाइखनो तिनि मान्दाय आमसायो त्रिपुरामथानि बातायनाय बरम गोनां एमएलए जोग सपना देबरमा हिमबत खालायका आरो थाङै माजाखा माया गोनां एमडिसि एबा वाइटिएफ नि कासको रुनियाल देबरमाबो ताखुक सं चांगुरि खालाय नानि जरा सबाय खां बुखुक सं ताकुरि सनाय नानि हिमलायनाय थानसानि लामा खायलायनाय पाइथानि जबा हिमलायनाय थानसानि लामा खायलायनाय पाइथानि जबा जरा सबाय का ताखुक सं चांगुरि खालाय नानि जरा सबाय खां बुखुक सं ताकुरि सनाय नानि जरा सबाय का ताखुक सं चांगुरि खालाय नानि जरा सबाय खां बुखुक सं ताकुरि सनाय नानि सागनो बेदो गई रेखा बोबा गराले बिनि निनि आनि थामसानि जबानि बागै सागनो बेदो गई रेखा बोबा गराले बिनि निनि आनि मानथायनो सारनानि बागै थामसा अंगै जबा खायै हानो नारनाय हानि बागै सागनि थैन्यो रिउइ गोलांनाय थानसा अंगै जबा खायै हानो नारनाय हानि बागै सानि थैनो रिउइ गोलांनाय जरा सबाय का ताखुक सं चांगुरि खालाय नानि जरा सबाय खां बुखुक सं पाकुरि सनाय नानि जरा सबाय का ताखुक सं चांगुरि खालाय नानि जरा सबाय खां बुखुक सं पाकुरि सनाय नानि गोसा बनाया गुफुर बनाया आचुक थाय बनाया लेला थाय बनाया बोले गोसा बहिया गुफुर बहिया आचुक थाय बनाया लेला थाय बनाया सिनि मानथायनो से सोंला सानै दंगो निनि आनि बागैसे जबा खायना नांगौ निनि आनि बागैसे बोले जिरे कंगो निनि आनि बागैसे जबा खायना नांगौ भाई बायदि ओ बुखुक सं पाइथानि जबा थांलायनाय भाइ बायदि अ ताखुक सं पाइथांनि जबा थांलायनाय जरा सबाय का ताखुक सं चांगुरि खालाय नानि जरा सबाय खां बुखुक सं पाकुरि सनाय नानि जरा सबाय का ताखुक सं चांगुरि खालाय नानि जरा सबाय खां बुखुक सं पाकुरि सनाय